एम्फौआ थैजोब्बाय। हाय खुलुमबाय गाइस, दिनै जों एम्फौ फिसाया 15 दिन जादों। लोमजाबायानो नै एसे आरोबाव एबार लोमजागाबाथाय बिमा गिदिर जानानै मोनजाखासिगोन जोङो। ओमफ्राय एम्फौ फिसाया एसे थैदों आरो थैनायनि जोबोद दुखु मोनदों जोङो। मानो थैदों मिथिया, खिथुबो गावदोंनो, खिथु गावब्लायनो खुगा नांदोंनो। नोंसोरसो खुगा फोनांदोंहाय गाइस। नायलांदो दिनै माबोरै जायो एम्फौ फिसाया 15 दिनावहा मा जानानै दङ नायलांदो गाइस। नायाग्रा थांनांगौथाय मोनगोन दे बिदि। गाइस फुंनि समाव बेबायदि जानानै दंजोबो नै एसे बिमा नुदोंना नै ओरैना दङहाय नै बे खालारा एसे गोथांहां, नै बे गुफुर, बे गुमु देरजोबनानै गुमु गुफुर जाजोब्बाय। नै गाइस बिथिं गुफुर जाजोब्बाय बिसोरो। गाबोन लोमजानो हागौ, लोमजागोन बायदि नांदो गाइस। नै गिदिर जाबायना एसे लोमजानो हागौ गाइस। बेनिफ्राय बोख्लायनानै गाहायाव होदोनोसै जोङो बेबायदियै। नै बिलाइयाव बाखांजोबगोन बिसोरो। गाइस एम्फौआ 14 दिनावहा देरजोबस्राबाय नै बेबायदि। नै एसे देरबायना बिमा जासिगोन। नै गाइस जोङो मासे मानै थानायखौ बिलाइखौ बेबायदि बोखाना होनांगौ। नै बेबायदि बोखाना गारदों आरो गाइस सानजौफुआव बेबायदि जानानै दङ। नै बिथिं बिलाइ होलांखाबाय जोङो। नै सानजौफुआव एसे देरसिनबाय, गिदिर जासिनबाय, बिमा बुरै नुसांबायहाय। नै गाइस समा 7 जाबाय, एम्फौआ बेबायदि जानानै दङ। हरनि समावहा नै एसे गिदिर जाबायना इसोरो। गाबोन लोमजागोन होनना बुंदों नालाय। ओमफ्राय नै इसिंखालि जा थैदों जों जोबोद दुखु मोनदों गाइस। मानो थैदों जों मोनथिला बेखौ, नाथाय जों जोबोद दुखु मोनदों। जों गासिबो गाबदों गाइस। नै जानाया जादों, बिलाइखौ जादों, गोथां राननायफोरा जादों। जाहाथे बेफोरबो थैनाङाथोंहाय गाइस। जों दुखु मोनदों मा जागोन गाइस। नै बिलाइ होनानै दोनबाय, गाबोन फुङाव मा जायो बेखौ मोनथिला गाइस। नै बिलाइ होना दोनबाय हरनि समाव। हे गाइस एम्फौ फिसाया दिनै 14 दिन जाबाय नालाय। 14 दिनावहा माबोरै जादों नोंथांमोना नुदों। आरो एसे देरनायाथ' देरबाय आरो थैदों। जोबोद दुखु नांदों जों। खस्थ'नि फिथाइया मा जागोन बेखौ मिन्थिला, नाथाय थैनायनि थाखाय दुखु मोनदों। मानो थैदों, खि हासुदैखौ मोनजानासो थैदों ना बुरजा जानानै नारसिननासो थैदों बेखौ मिन्थिला गाइस। अननानै साबस्क्राइब खालामना होदो चेनेलखौ, लोगोफोरनोबो शेयार खालामना होदों। दे बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो। गाबोन नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनगोन। 15 दिनाव माबोरै जागोन, बेसेबां थैगोन, दुखु मोनगोन, जों गाबगोन। दे बिदिब्ला गाइस दिनै बाय बाय।